नै बाल सिखावा बोरायरायसो माथो सिखाव ना কোন জায়গার মানুষ হইছে सिखाव खावनियाखौ लांथारनोसैमोन आं थाल मोननायखायसो नायफैलाय माबायदि माल लाबोदों नै साइकेलजों नायफै साइकेलजों माल लाबोजोबदों जामादैनि मना बावलांनायखौ लाबोजोब्बाय ए आयं नांगौसो खुनिया सिखाव जोंनाव सिखाव हादोंमोन खेला होसो नालाय मा गारबोबायसो नामा गारबोयो सिखावखौ ओरैहाय बारदोंमोन दा इजा साइसआ ओंखारनांगौ बोरैबा खाफिनला लाबोबाय दा हा साला सिखाव हाबग्रा बियो मिनिबावबायसो सासे आयु मानसिया अबेथाय अबेनि जमा थाया जायो आयु माबायदिलाय नोंथांखौसो नायनो लुबैयो हा जोंलानो सेसखा जोंनिसोखा सिखारबाया मोनफिनबाय ना मारैसो गारबोदों उल्था रुबाखौबा मोदोमखौ बिबा खदालजों उनजों मारैसानो दोनदों होद साइकेल लानायखौ थाल मोनबायना आङो मोनफिनबायनो ओमफ्राय रुवाखौ मोनाखै ओमफ्राय बिथुएल इसोर साथाम जों बिथुएलजों आंजों होसोबाय जोङो दाननोसो होसोयोबा बांगालसो लाबो ओरै बादि खालामगासिनो जोंखौ औ अन्थाइ गिदिर फाग्ला जायो बियो जोंसोनाया फाग्ला नङा बियो रुवाया गाबोन नागिरफिनोसै दासो गोजांनानै सिङाव हाबना थादों बिसिबां माबायदि सिङावनो बैयाव पुलिस माबानियाव दैनियाव जोंनि बर'ला बुथारबावगौमोन बिसोरो बांगालसो जोंनि बर' जामोनलाय खानाय खर' लान्थाथालाय फैसा खावनो फैदों ना मा खावनो फैदों साइकेल रुबाय बिदि लांजोबगौमोन बियो सिखावाबो बोरायरायथार हनै नै बाल सिखावा बोरायरायसो माथो सिखाव ना কোন জায়গার মানুষ হইছে সুর नै सिखालादों मेलाय लैजा बदनाम करिब ना साला सुर इटा जेबो जालै